हेलो लोगोफोर, बरायबाय नोंथांमोनखौ आंनि भिडिअ। लोगोफोर, नोंथांमोननि सिगां दिनै मोनसे टपिकनि सायाव भिडिअ लाबोदों। बेनो जाबाय नोंथाङा जुदि मालाबाफोर आर्जेन्टआव नोंथांनि जायखिजाया डकुमेन्ट्सफोरखौ PDF फाइल खालामोबा नोंथाङा गोरलैयैनो खालामनो हागोन। भिडिअखौ जागायनायनि सिगां जुदि नोंथाङा बे भिडिअखौ इउटुबाव नायदोंबा इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौ थुलां लोगोफोर। बेबायदिनो गोदान आरो इम्पर्टेन्ट भिडिअ आं नोंथांमोननि सिगाङाव लाबोबा नोंथांनाव सिगां नटिफिकेसन थांनाय बायदि। आरो जुदि नोंथाङा बे भिडिअखौ फेसबुकाव नायदोंबा फेसबुक पेजखौ फल' खालाम। आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथाङा बोरै आर्जेन्टआव जुदि मालाबाफोर PDF फाइलनि गोनांथि जायोबा बोरै मबाइलजों गोरलैयैनो खालामनो आं स्टेप बाय स्टेप खालामनानै खोन्थालांगोन लोगोफोर। आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायगोन होननानै। बेनि थाखाय नोंथाङा जाय डकुमेन्ट्सखौ PDF खालामनो बेफोरखौ मोजाङै फट' खेबग्रोनानै लाबानो जाबाय। बेनिफ्राय नोंथांनि मबाइलनि ब्राउजाराव थां, जेखिजाया ब्राउजारावनो नोंथांनि मबाइलाव जि ब्राउजार दं बेयाव थांबानो जाबाय। थांनानै इमेज टु PDF लिरनानै सार्च खालामबानो जाबाय। बिदि लिरनानै सार्च खालाम। सार्च खालामनाय लोगो लोगो नोंथांनाव नै बे पेजआ गेवगोन। होमबा नोंथांनाव नैबाव नुगोन नोंथाङा फार्स्ट लिंक I love PDF बेयाव नुगोन कनभार्ट JPG टु PDF इमेज JPG टु PDF अनलाइन बेयाव थुना होबानो जाबाय। बेयाव थुनाय लोगो लोगो नोंथांनाव बेबायदि फैगोन नै। होमबा नोंथाङा बेयाव अपसन मोनसे नुगोन नै सेलेक्ट JPG इमेज। बेयाव नोंथां जायखौ नोंथाङा फट' खेबनानै लादों बेखौ बेयाव सेलेक्टआव थुना होनानै आपल'ड खालामनानै लाबानो जाबाय। आपल'ड खालामनाय लोगो लोगो जुदि नोंथाङा बथ साइड उनथिंजायनिखौबो नांगौबाथाय होमबा नोंथाङा मोनसेसो आपल'ड खालामनांगोन नालाय, बे मोनसे आपल'ड खालामखांनायनि उनाव आरो नैबाव नुबावगोन नै प्लासनि आइकन बेयाव थुनानै होबानो जाबाय। होमबा नै बथ साइड नोंथांनो जुदि बथ साइड नांगौबा बेबायदि खालामनो हागोन। आरो बेयाव आरो नांदेरबावगौबा नोंथांनो होमबा नैबाव थुबावनानै आपल'ड खालामदेरनानै लाबानो जाबाय। आपल'ड खालामखांनायनि उनाव होमबा नोंथाङा नैबाव नुगोन नै कनभार्ट टु PDF बेयाव थुना होबानो जाबाय। बेयाव थुनाय लोगो लोगो होमबा जाबाय नै। नोंथाङा गोसोबायदि नैबे डाउनल'डआव थुनानै डाउनल'ड खालामनानै लानो हागोन। जाखांनायनि उनाव नोंथाङा नैबे थ्रि डटआव थुना हो। थ्रि डटआव थुनानै नैबाव नुगोन डाउनल'डनि अपसन बेयाव थुना होबानो जाबाय। बेयाव थुबानो नोंथांनाव नै फार्स्टआव दं बेनो जाहैबाय नोंथाङा दा जाय डकुमेन्ट्सखौ PDF खालामदों बेनो। होमबा नोंथाङा बेयाव क्लिक खालामनानै नायनो हागोन। आरो नङाबा जुदि नोंथाङा मिथिखायोबा बेनो होननानै नोंथाङा थ्रि डटआव थुनानै नोंथाङा जेनेबा पान कार्ड, भटार कार्ड नोंथांनि गोसोबायदि जेखिजाया नोंथाङा मा डकुमेन्ट्सखौ PDF खालामदों बेनि नामखौबो होनानै लानो हागोन आरो। जुदि नोंथांनाव PDF फाइला बुरजा दंबा नोंथाङा उनाव जुदि अनलाइनफ्राव खामानि मावनो नागिरदोंबा हमनो हानाय नङाना बबे मोनसेमोन। होमबा नोंथाङा नैबे थ्रि डटआव थुनानै नामखौ चेन्ज खालामनानै लाबानो जाबाय। नैबाव नुगोन रिनाम बेयाव थुनानै नोंथाङा नोंथांनि गोसोबायदि नाम होनानै चेन्ज खालामनानै लाबानो जाबाय आरो लोगोफोर। आरो जुदि नोंथाङा बेखौ नायफिननोबा होमबा बेयावनो खेमसे क्लिक खालामना हो। नै आं दा PDF खालामनाया बेनोमोन लोगोफोर। जायखिजाया नोंथाङा जाय डकुमेन्ट्सखौ PDF खालामनो नागिरदों बेफोरखौ मोजाङै क्लियारलि फट' खेबनानै लाबानो जाबाय। बेनोमोन लोगोफोर दिनैनि भिडिअआ। नोंथाङा गोरलैयैनो बेबायदि प्रसेसजों जायखिजाया नोंथांनि डकुमेन्ट्सखौ PDF फाइलाव सोलायनो होनो हागोन आरो नोंथांनि खामानियाव बाहायनो हागोन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों होननानै। जुदि नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट खालाम, लोगोसे भिडिअखौ शेयार खालाम।